गोथाव ना मायो नानि औ आच्छा दे जाना हो दे हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एसके फट'ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों आरोबाव बरायबावनाय थाबाय आङो दायो माने चिरां डिस्ट्रिक्ट मालिबिथायाव दंफैयो दायो बेयाव माने दिनैहाय फुटबल अपेनिं जागोन माने ट्रफिखौ लानानै फैगासिनो दङ फिल्डआव लांसिगोन नायलाङै माने फिल्डआव लांसिगोन आरोना बे बिथाङानो जाहैबाय बे अर्गानाइजार बेजों लोगोसे माने देरहानायनि थाखाय 60,000 माने मानिबो हरफानाय जागोन आरो जेननायनि थाखाय माने 40,000 हरफानाय जागोन आरो बे खेलाया चिरां डिस्ट्रिक्ट मालिबिथा गामियाव जादों दायो नायलांनो आलासि सिनायथिनाय होनाय हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दायो हुसेलमेना खेलाखौ स्टार्ट खालामनानै होनोसै नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय ओरै गोमो ड्रेस गाननायानो जादों जाहैबाय अन्थाइ एफसि निग्र'फोरबो दं नै सानै जोंनि खेलाया जादों ग्लबेल एफसि गसाइगाव अन्थाइ एफसि चिरां ग्लबेल एफसि गसाइगाव अन्थाइ एफसि चिरां बे मोननै हानजानि गेजेरावनो जोलुर बादायलायनाया जागोन बेनिखायनो साफ्रोमखौबो मोजाङै गोसो होनानै नायनो थाखाय खंग्लायै खावलायहरनाय थाबाय अर्जुन टीम तो बनासो नै ओरैसो नारना होबाय ओइ हेडे डिफेन्स जाना गलै दागो डिफेन्स जाना गलै डिफेन्स जाना गलै ओइ रसम ओइ हानसिरानो जाखोब्रा नामबालाय मोनबाय अर्जुन बासै मेन रन दायो खेलाया हाफ टिफिन जाथ'बाय दसे सम रेस्ट लासिगोन बिथांमोना नायलांबाय थानो हागोन लोगोफोर दायो हाफ टिफिन जाबाय सिमानि जोबोद मोजां मोसाखावरि बिथांमोना जोबोद मोजां मोसायो बेबायदिनो नांगौब्ला माने कन्टेक्ट खालामनानै बिथांमोनखौहाय लांनो हागोन आरो जगाजग खालामनो हागोन बिथांमोना जोबोद मोजां मोसायो नायलांनो हागोन बिथांमोना दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेबायदिनो मालिबिथायाव दिनै फुटबल अपेनिंआव मोसानानै देखायफुंदों जोबोद मोजां मोसादों लैहोर फैनानै खेलाखौ आरोबाव नायफैबावनो थाखाय खावलायहरनाय नायलांनो हागोन लोगोफोर बिथांमोनानो बेबायदिनो जोबोद मोजां मोसानानै फुटबल नायगिरि बिथांमोननि गोसोफोरखौ बेबायदिनो गोजोनलाय होदों हेल' लोगोफोर दायो बल खेलाया जोब्बाय जोङो दायो गावबागाव खेलाया जोबोद इन्टारेस्टिं जादोंमोन फाटाफाटिमोन दायो गसाइगाव माने फुटबल क्लाबा गरसेयावहाय देरहाबाय आरो बेबायदिनो अन्थाइ एफसिया गरसेयाव जेनबाय खेलाया जोबोद इन्टारेस्टिं जादोंमोन लोगोफोर स' बिदिब्ला बिदिनोसै लोगोफोर बाय उनाव लोगो मोनफिनगोन बिथांमोनानो मोसाखावरि बिथांमोनानो मोसानानै दिन्थिफुंदोंमोन नायलांनो हागोन लोगोफोर फुटबल खेला जोबनानै जोङो दसे माने मालिबिथा बाजाराव साहा लोंनो थांगासिनो दं आरोना लोगोफोर नायलांनो हागोन बेनो नै मालिबिथा बाजारा फैयोब्ला
बेरायफैनो हागोन माने भुटान बर्डाराव थानाय मालि बिथा बाजार जायगाया ओरैबायदि बेरायनो मोजां माने चावमिन मम' फारसेनिफ्राय मोनजाजोबो गोथाव गोथाव मोनजाजोबो लोगोफोर बेयाव फैनानै जाफैनो हागोन आरो ना मालि बिथानि बाजार बियो फुटबल खेलायाव फैयोब्ला माने बेयाव आरामसे जालांनो हागोन आरो नानिमोनाबो जागासिनो दं नै नायलांनानै लानो हागोन लोगोफोर ओरैबायदि मोजां मोजां जायगा ना लोगोफोर मा बुस्थुथाय गोथाव ना मायो नानि औ आच्छा दे जाना हो दे जाना